Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ गुबुन चिकेन भिडिअ हरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ एन्जय खालामगोन होननानै। जोङो दायो दंफैयो बिजनीनि दुर्गा फुजायावहाय आरो बिजनीयावथ' मेला जायगायावनो दुर्गा फुजा जायो। आं सिगाङावबो खिन्थाखांबाय नोंथांमोननो आंनि सिगांनि ब्लगावहाय। ओमफ्राय जोङो दायो नैबे बिद्यापीठ फिल्ड दं आरो बिद्यापीठ स्कुलनि फिल्डआवहाय फैदों आरो बेयावहाय नै बिनि साजायनायखौ नायनो हागोन नोंथांमोना नै ब्रिज बायदि दालां बायदि बेबायदि साजायनाय आरो बियो अनेक रोखोमनि साजायदों आरो नायलांदों नोंथांमोनाबो आङो मोनबैसे एक्सप्लर खालामनो हायो नायनोसै नोंथांमोननि गेजेराव बे जाबाय जों फार्स्ट नायनाय आरो नै नोंथांमोना बाहेरानिफ्राय नुखाबायानो भिउखौहाय माबायदि साजायनाया ओमफ्राय मानसिफोरनि क्राउडखौबो नुखाबायानो नोंथांमोना बांद्राय एसेग्राब मानि भिर नङा थेवबो थोजासे आरो ओमफ्राय आङो नायनोसै सिङावहायबो थांनानै बिमा दुर्गानि मुर्तिया बिनियाहाय माबायदि साजायनाय एसे खुलुमनानै फैनोसै आरो ओरैनोथ' आङो सिगाङावनो फुजा हैखांखाबाय सानावहाय मोजाङैनो बेयो मोनसे बेलेग मन्दिरावमोन आरो ओमफ्राय बेयावहाय बेबायदि जेबो साजायनाय गैया आरो लोगोफोर थ' आङो बेखौहाय एक्सप्लर खालामनो होननानै फैबाय नोंथांमोननो दिन्थिनो होननानै फैबाय आरो लोगोफोर नायनोसै बिदिबा सिङाव हाबनानै माबायदियै साजायदों आइ बिमा दुर्गानि मुर्तिखौ बिनिया आरो थ' बिदिबा लेट्स गो ओमफ्राय नै लोगोफोर बेवहाय माखासे गथ'फोरा गारि सालायदोंमोन आरो नै गारि गाखोदोंमोन ओमफ्राय बेखौहाय नुनानै जोंना क्रिसाया जि नायदोंमोन आरो बेखौनो एसे क्लिप लानो लुबैनानै लाबाय आरो लोगोफोर थ' बिदिबा द'दो थांनोसै दायो मन्दिरनि सिङावहाय ओमफ्राय नै मोनसे राइट साइडजोंहाय बेवहाय माखासे गथ'फोरनि गेलेग्रा दंमोन आरो नै स्लाइड बुद्रुग्रा आरि ओमफ्राय हेलिकप्टार ना मा बिदि गाखोग्रा दंमोन आरो नै मोननै मोनथाम बिदिनो खेला गेलेग्रा दं आरो लोगोफोर बांद्राय गैया ओमफ्राय दैयाव नाव सालायनाय दंमोन आरो मामा माबेयावसो नायदों नों गाखोनो मा गाखोनो नों हायालै उन्दैद्राय ना एसे देरबावनांगौ ओइयालाय ओइयाव गाखोगोन नामा मामाथ' जाबायथ' ओइथिं नायनोसै जों दायो बेनिफ्राय ओंखारलांनोसै थांनोसै आरो गुबुन मोनसे मन्दिराव थांबावनोसै नायबावनोसै आरो लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो आंजों लोगोसे माबायदियै साजायनाय बेयाव थांगोन बेखौहाय आरो खिसाया दाउ मोनबाय मालाय दाउ जि लाबाय हमथुमनानै लाबाय जि गोरा हमथुमनानै लाबाय मोजां फिथा जानोसै नो
ओमफ्राय नै लोगोफोर बियो जाहैबाय मोनसे माने गाखोनानै भिडिअ खालामग्रा जोङो नुयोना शर्ट्सफ्राव भिडिअफ्राव ओरैनो जोंनि बर'फ्रा बांद्राय इउज खालामा बेखौहाय आं बांद्राय नुवाखै ओमफ्राय नै मालाय बुरैफ्रानो गाखोनानै माबेसिबां इन्टारेस्ट खालामदों इन्जय खालामदों आरो मालाय ओमफ्राय बिनिफ्रायनो मालाय जायफोर लाबोनानै बेयाव दोनफैग्रा बे बुस्थुखौहाय मालाय बिथांमोना बेसेबां खामायगासिनो आरो एक्सुवेलि आं सानबाय आंनि दिमागाव बे बुस्थुआ मानो फैयाखै होननानै ओरैनोसो बुंदों दे लोगोफोर जास्ट फर फान बेयो आंनि अकातनि बाहेरायाव आरो लोगोफोर मालाय बेजोंनो फैसा खामायगासिनो आरो बेयाव गाखोनोबा फैसा होनानैसो गाखोनांगौ नालाय टिकेट होनानैसो थ' ओमफ्राय नै लोगोफोर आंहाबो एसे फट' सट' लाबाय ओमफ्राय जल'एज आंनिया मोनसेबो फट' मोजां फैयाखै आरो नायनोबो बेनोसै नालाय महरफ्राबो मोजां नंखाया नालाय अबावथो मोजां नुनो आरो मबाइलफ्राबो केमेराफ्राबो बेनोसै दाम खमियावहा मोजां नुनोना ओरैनो लासाबलाम बायनानै फैबाय आरो मेम'रिनि थाखाय ओमफ्राय लोगोफोर जोङो बांद्राय गोबाव थानो हायाखिसै आरो माने आं सानदोंमोन आरो बेलेग मन्दिरफ्रावबो थांबाव होननानै एक्सुवेलि जोङो थांनायानो लेट जाखादोंमोन एसे सिगाङावबो थांबावनांगौमोन आरो थ' आङो दिन्थिजोबनो हायासै नोंथांमोननो बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोननिसिम ओरैनो जोंनि बिजनि एरियानि मानसिफ्रा बयबो नुजोबखादोंआनो गासिबखौबो आंल' नुहैजोबाखै होनजायो आरो थ' बिदिबा थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय बाय लाभ इउ अल